हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दा एसे लेट जाबाय मानोना गोबां आपडेट दङमोन एसआइनि रिजाल्ट फैनायखाय आं रिजाल्टनि आपडेटखौ होग्रोनांबाय एसआइ लेभेलाव आरो बे साइकोमेट्रिक टेस्टआ एसे लेट जाबाय अब्लाबो नोंथांमोना 15 जुन एबा गाबोननिफ्रायनो होनो मोनसिगोन साइको टेस्टखौ जेराव दङ 2450 भेकेन्सिस बेनिफ्राय नाम्बारा 20 नाम्बारनि नोंथांमोनखौहाय साइको टेस्ट लानाय जागोन गुबुन गुबुन आयदा होखादों बेनि सायाव नोंथांमोनहा कन्सेप्ट क्लियर जायो जाहाथे आं बेखौनो एसे हानायसेबां नोंथांमोनखौहाय एक्सप्लेन खालामगोन जाहाथे नोंथांमोना एसे मटिभेसन जायो आरो लोगोसे नोंथांमोनाहाय रेडि जानानै नोंथांमोना एडभान्स नोंथांमोना कुइसन एन्सारखौहाय माइन्डआव सेट खालामना लानो हायो दे लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना जायफ्रा कमान्डो लेभेलाव साइको टेस्ट होगोन नोंथांमोना नायलांबाय था आरो हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला दा बेनिफ्राय एसआइनि काटअफआ हाई लेभेल थांबाय स' नोंथांमोना नायदो माबादि रोखोमनि काटअफ फैयो नेक्स्टआव गासैबो डिटेल्सआ ओंखारजोबनो हागौ स' बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामदो आरो डाउनलड जायाबा नोंथांमोना कल खालामबानो जाबाय आसाम पुलिसनि हेल्पलाइन नाम्बारावहाय दा बेनो आसाम पुलिसनि कमान्ड'आ एडमिट होगासिनो दङ आरो गाबोननिफ्राय जासिगोन साइको टेस्टआ दा नोंथांमोननि जायगाखौ मिथिखाबाय जे मा लांफानांगौ मा लांफानाङा एडमिटआव गासैबो दङ आरो पेनेल मेम्बार्स थागोन मोनसे खथायाव सानै साथाम साब्रै बेबायदि थानानै नोंथांमोनखौहाय टेस्टखौ लानाय जागोन स' नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया जेरै नोंथांमोना रिलाव एबा दायो जि रायलायो नर्मेलाव बेबादि नोंथांमोना रायलायबानो जाबाय एसेबो गिनांगौ गैया लाजिनांगौ गैया मानोना बेवहाय नोंजों आंजों रायलायनाय बादिसो साइको टेस्टखौ लानाय जागोन आरो बेयाव माखासे गाइडलाइन्स दङ बेखौ फल' खालाम जेरै नोंथांमोना कभिड-19नि माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन बेयाव फल' खालामनांगोन आरो जेब्ला इन्टारभिउ लायोना अब्ला नोंथांमोना फेस नोंथांमोना श' खालामनांगोन जाहाथे नोंथांमोना जेबो हाइड खालामनाङा स' बे जाबाय क्लियार बेनिफ्राय जों थांसै दायो स्टेप 1 2 3 आव जों हानायसेबां जि एसे हायो बेवहाय जों डिसकास खालामगोन मानोना जोंहा बेबादि साइको टेस्टनि स्पेसियेल कचिं होग्रा रावबो गैया बेखायनो जि एसे हायो नोंथांमोनजों बेयाव शेयार खालामगोन स' बिनिफ्राय साइको टेस्टआव मा लागोन मा लाया बेयाव बेनो जाबाय नोंथांमोननि पेनेल मेम्बार्स थागोन बेनो जाबाय इण्डियान आर्मिनिफ्राय आरो सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सनिफ्राय थागोन आरो लोगोसे आसाम पुलिसनिबो थागोन दा बेयाव माखासे साबजेक्ट होखादों मोनथाम रोखोमनि थ' बेनो जाबाय मेन्टेल फ्रेमवर्क टु केरि आउट हार्ड वर्क मोनसे दङ एन्ड एडाप्टेबिलिटि अफ जंगल हिली टेरेन एन्ड इक'लजि दङ आरो लास्टआव एप्टिट्युड दङ बेनिफ्राय एटिट्युड दङ नोंथांमोननि बे जाबाय साबजेक्ट्स दा बेयावनो गासै 20 नाम्बार थागोन आरो बेयाव नोंथांमोना 20आव 20 लानो हायोब्ला जोबोर मोजां चान्सखौ मोनगोन नङाब्ला फिन खनसेबाव काटअफआव थालांनायनि चान्स थागोन आरो लोगोसे कमान्ड'आव मोस्ट इम्परटेन्टआ जाबाय साइको टेस्टखौ लानाय जाखायो बेखायनो साइको टेस्टआव जाय फेल जायो नोंथांमोना जब मोननायनि चान्स गैयै बादिखौ नुहुरो मानोना साइको टेस्टखौ नायनाय जायो जे नोङो कमान्ड' पस्टआव साख्रि मावनो हागोन ना हाया एबा नोंथाङा इलिजिबल जागोन ना जाया दा फार्स्टआव नोंथांमोननि माखासे मेन्टेल बेखौ नायनाय जागोन जे नोंथांमोना पेनेल मेम्बार्सफोरा सोंगोन जे नोंथांमोना माखासे बर्डआवबो कुइसन मोननो हागौ एबा नोंथांमोनखौहाय फरायनोबो हागौ दा बेखायनो बेबादि रोखोमनि फैनो हागौ जे नोंथांमोना फरायनानै एन्सारखौ होनाय नोंथांमोननि माइन्डखौहाय सेट खालामहोगोन माइन्डखौ नोंथांमोनखौ डाइभार्ट खालामहोगोन जे नोंथांमोना बिनि रिलेटेडखौ हागोन ना हाया एन्सारखौ होनो दा बिदिब्ला मोनसे एग्जाम्पल इजि एग्जाम्पल लाबोगोन जाहाथे जास्ट नोंथांमोना एसे बुजिनाय बायदि बेयाव जि हायो आंनिफ्राय बेनिफ्राय आं फैनाय एबा आं बुंनाया गासैबो फैथारगोन बे नङा स' नोंथांमोना जास्ट माइन्डखौ डाइभार्ट खालाम जाहाथे रेडि जानो हायो थ' बेनिफ्राय स्क्रिनाव मोनसे बेबायदि एग्जाम्पल लाबोबाय आं जास्ट नोंथांमोननो जे जास्ट डाइभार एबा इमाजिन खालामो एनालाइज खालामो गाव गावखौनो माइन्डखौ नोंथांमोना महात्मा गान्धी इज ए फ्रिडम फाइटार अफ इन्डिया हि इज कल्ड एज द फादार अफ नेशन स' बेयाव नोंथांमोना मोनदों महात्मा गान्धीनि सोमोन्दै आरो बेयाव नोंथांमोना मोनबाय जे माखासे अपसन दङ बेयाव दङ अपसना जाहैबाय पलिटिशियान दङ राइटार दङ बेनिफ्राय फ्रिडम फाइटार दा नोंथांमोना बेयाव एसे फरायनानै माइन्डखौ फार्स्ट नोंथांमोना डाइभार्ट खालामनांगोन बेनो जाबाय महात्मा गान्धीया माजों रिलेटेड दङ बेयाव दङ अपसना सिआव बे जाबाय राइट एन्सार फ्रिडम फाइटार अफ इन्डिया बे सासे फ्रिडम फाइटार अफ इन्डियामोन आरो बेखौहाय बुंनाय जायो फादार अफ नेशन स' बेबायदि आरो जास्ट एग्जाम्पल नोंथांमोनखौहाय जास्ट इमाजिन खालामगोन बे मेन्टेल टेस्टआवहाय स' बिनिफ्राय जों गुबुन स्टेपाव थांबावगोन नोंथांमोना जास्ट एग्जाम्पलखौ नायलां आरो गाव गावखौनो टेस्ट खालाम नोंथांमोना जेब्ला गाबोन थाङो आरो हानायसेबां मोजां रायलाय नोंथांमोननि साउन्डआ भइसआ लाउडलि जानांगोन मानोना बे जाबाय मोनसे केरि आउट टु हार्ड वर्क स' नोंथांमोना कमान्ड' जानोब्ला गोबां खस्थ' खालामनांगौ जायो आरो गुबुन गुबुन बिथिङाव सोरगिदिं नोंथांमोना एडजास्ट जानांगौ जायो माखासे सिटुवेसनजों बेखौनो बेयाव एडाप्टेबिलिटि अफ जंगल एबा हिली टेरेन एन्ड इक'लजि एडाप्टेबिलिटि होनाय लोगो लोगो एडजास्ट जानो रोंनांगोन नोंथांमोना जेरै हाग्रायाव थाङोब्ला एडजास्ट जाहैनांगोन बेयावथ' थाङोब्ला स' नोंथांमोना गुबुन गुबुन बेवहाय नोंथांमोना सिटुवेसन लोगो मोनगोन आरो बेयाव एडजास्ट खालामनांगोन गावखौनो गाव स' नोंथांमोना सहायनो हागोन ना हाया बेनि सायाव कुइसन सोंनाय जागोन जास्ट कुइसन सोंनाय जागोन नोंथांमोना
हागोन बा नोंथाङा सहायनांगोन माबाफोर अपसन मोनगोन बेयाव आं जेरै स्क्रिनाव होदोंमोन बेबादि लजिक टाइपनि कुइसन सोंगोन जे सासे कामान्डो जानोब्ला गोबां खस्थ' खालामनांगौ जायो हाग्रायाव थाङोब्ला हमना ला हाग्रायाव गोबां रोखोमनि नोंथांमोना एनिमेल्सबो लोगो मोननो हागौ बा गाज्रि मानसिबो लोगो मोननो हागौ दा बेफोरनिफ्राय गावखौनो माबोरै रैखा खालामनो टीमखौ माबोरै रैखा खालामनो बिनि सायाव नोंथांमोनखौ लजिक टाइपनि सोंनाय जायो दा बे सेकेन्डनि साबजेक्टआ गासैबो एडजास्टेबोलखौ बुंनाय जायो नोंथांमोना एडजास्ट खालामनांगोन गावखौनो कामान्डो जानो थाङोब्ला जेरै गोबां खस्थ' खालामनांगौ जायो हिली टेरेन नोंथांमोना हाजोआव गाखोनांगोन इक'ल'जि नोंथांमोना आबहावाजों गोरोबनांगोन सोरगिदिं दानि जि थासारि सोलिदों बेजों नोंथांमोना गोरोबनानै खामानि मावनांगोन बा नोंथांमोना गावखौनो माबादि डाइभार्ट खालामनो हायो जेब्लानाखि कामान्डो एसे कामान्डो नोंथांमोना माबादि रोखोमै खामानि मावलांनांगोन बिनि सायाव नोंथांनि सायाव जास्ट कुइसन सोंगोन जे नोंथांमोना बेखौहाय सानै हयै होदो आं बेखौ जास्ट कनसेप्टखौल' क्लियार खालामदों जे सासे कामान्डो जानोब्ला नोंथांमोना माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन फल' खालामनांगौ जायो आरो बैफोर रुल्स एन्ड रेगुलेसन एबा इन्सट्राक्सन्सआ नोंथांमोननि गेजेराव थागोन बा नोंथांमोननि डिपार्टमेन्टनिफ्राय होनाय जागोन बा टीम लिडारा बेखौ मेनेज खालामगोन दा बेखौ मेनेज खालामनो थांनायाव नोंथाङा सहायनो हागोन ना हाया बा नोंथांनि सायावहाय माबादि एक्सन लानाय जागोन एबा नोंथाङा बै मिशनखौहाय माबोरै साक्सेस खालामगोन नोंथाङा जि मिशन मोनगोन बे मिशनखौहाय नोंथांमोना साक्सेस खालामनो थाखाय नोंथांमोना गावखौनो माबोरै दैदेनगोन बिनि सायाव कुइसन सोंनाय जागोन जास्ट इजि कुइसन नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया जास्ट येस एन्ड न' बेनि सायाव माखासे एन्सार मोननो हागौ नाथाय लोगोफोर आं जि बुंदों बे गासैबो जाजोबनाय नङा अब्लाबो नोंथांमोना जि एसे एनै कनसेप्टआ क्लियार जायो आं बेखौसो बेयाव होदों जाहाथे नोंथांमोनाहाय गावखौनो एसे फास्ट खालामो नोंथांमोननि साननाय हनायखौहाय बाट नोंथांमोननि थिंकिं स्टाइल आरो लोगोसे लिभिं स्टाइल बडि लेंगुवेज नोंथांमोना स्ट्रं जानांगोन अब्लासो नोंथांमोना साक्सेस जानो हागोन स' बेनिफ्राय एप्टिटिउड बेनिफ्राय एटिटिउड स' लोगोफोर एप्टिटिउडआ जाहैबाय नोंथांमोननि माखासे जेरै मिशनआ जाहैबाय जे नोंथांमोनखौ माखासे थांनोब्ला मिशनाव थांनोब्ला स' नोंथांमोना माखासे मेथ्स लेभेलनि नोंथांमोना अंक खालामनांगौ जायो जे बै मिशनसिम थांनो नोंथांमोना साक्सेस खालामनो माबादि केरि खालामनांगोन माबादि नोंथांमोना थांनांगोन बा माबादि डिसिसन लानांगोन माबादि फल' खालामनांगोन बेखौ नोंथांमोनखौहाय बुंनाय जागोन स' हमना ला एग्जाम्पल जे नोंथाङा सासे मिलिटेन्सखौ हमनो थाखाय जे नोंथांनो गुबुन गुबुन खायदा नांगौ जायो अके स' बे खायदाखौ नोंथांमोना माखासे फर्मुलाखौ बोरै इउज खालामगोन नोंथ' डाइरेक्ट थांनानै गुलि गावनो हाया मोनसे सिटुवेसनाव बा नोंथांमोना मोनसे गेदारिङाव थांनानै डाइरेक्ट गुलि गावनो हाया दा हमना ला एग्जाम्पल महरै नोंथांमोनाहाय मोनबाय बा हमना ला नोंथांमोना नुबायानो सासे मिलिटेन्सखौ नुबायानो अब्ला डाइरेक्ट गुलि गावनो हाया स' बिनि सायाव माखासे इनभेस्टिगेसन खालामनांगोन आरो नोंथांमोना रुल्स एन्ड अर्डार फल' खालामनांगोन जे टिम मेम्बार एबा पेनेल मेम्बारा मा नोंथांमोननो गाइडलाइन्स होदोंमोन बेखौहाय फल' खालामनानैसो नोंथांमोना बैखौहाय साक्सेस खालामनांगोन स' बे मोनसे एप्टिटिउड मेथ्स टाइपनि नोंथांमोनाव सोंनाय जागोन आरो एन्ड एटिटिउडआ जाहैबाय नोंथांमोना जि रोंगौथि दङ स' बिनि सायावबो सोंगोन गासैनि एटिटिउडआ मोजां थायो गाज्रि थायो बिनि सायाव नोंथाङा जेरावनोखि नोंथांनि साननाय हनाया दुरबलथा बेयावबो सोंनाय जागोन आरो नोंथांमोना जेरावहाय एडभान्स बेखौबो सोंनाय जागोन जे स' नोंथाङा मानि सायाव टेलेन्ट दङ बेखौबो नायनाय जायो स्पेसियेलि खायसे टेलेन्ट थायो बेखौ नोंथांमोना श' खालामनो हानाय जानांगोन बा नोंथांमोननि बे टेलेन्टआनो बै कामान्डो लेभेलाव खामानि होनाय जायो दा हमना ला नोंथाङा जि रोंगौथि नोंनावहाय टेलेन्ट दङ स' बेखौ बाहायनानैबो नोङो मिशनखौहाय साक्सेस खालामनो हायो आरो खायसेया नार्भास फिल थायो बे जाबाय माइनास पइन्ट जाहैबाय थ' बयनावबो माइनास पइन्ट थायो एबा प्लास पइन्ट थायो दा हमना ला नोंनि दुरबलथा एबा माइनास पइन्टआ मायाव बा नोङो मानि सायाव नार्भास थायो आरो नार्भास जायोब्ला नों मिशनखौहाय साक्सेस खालामनो हागोन ना हाया स' बिनि सायावबो नोंथांमोनखौ कुइसन सोंनो हागौ जास्ट 20 मार्क्सल' बेयाव नोंथांमोनखौ एसेबां सोंनाय नङा आरो टाइमा 10 निफ्राय 15 मिनिट्स स' पेनेल मेम्बार्सआ सोंगोन नालाय नोंथांमोनखौहाय दा बेयाव जाहाथे नोंथांमोना मोजां एन्सारखौ होयो आं बेखौनो आसा खालामबाय आरो जि एसे एनै नोंथांमोनजोंहाय सेयार खालामबाय बेखौ जाहाथे नोंथांमोना कनसेप्ट क्लियार जायो दा हानायसेबां नोंथांमोना गावनिफ्राय नाजादो गावनिफ्राय नाजानाया बेस्ट जायो दा नोंथांमोना एसे एनै नलेजखौ कालेक्ट खालामना लानो हायो नाथाय नोंथांमोननि नाजानाया बेस्ट जायो दा बेनोमोन आरो कामान्डोनि जि एसे एनै आपडेट बेखौ होबाय स' बिनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव जाहाथे मोजां होदो दा लोगोफोर मा खालामनो स' खायसे काट अफ थाङासै थ' नोंथांमोना नेक्स्टआव मोजां ट्राइ खालामदो बेनिफ्राय एक्सपार्ट जोंनियाव दायो कामान्डो लेभेलाव कचिं होग्रा गैया स' बिनि थाखायनो बयबो एसे गोनो गोथो जादों आरो जोंबो एक्सपार्ट नङा स' जों जि एसे एनै एनालाइज खालामना मोनदों बेनि सायावसो आपडेटखौ होनाय जादों थ' लोगोफोर बेनोसोमोन आसाम पुलिसनि साइक'मेट्रिक टेस्टनि सायाव मोननैसो आंनिफ्राय आपडेट